15 बोसोराव जोङो सोरबा लिडारनि राजखान्थिगिरि दैदेनगिरिनि सोरबा मन्त्रि एमएलए एमपिनिफ्राय फैसा मोननायनि थाखाय जोंनि स्टेन्डार्डआ जोंनि संसार जानायनि जि स्टेन्डार्ड बियो जौगादों होनना जों बुंगोन नामा? नङा। दिनै रायजो राजाया मावख्रुबदों। दिनै सोरबा उदालगुरिनि आइजोआ बस्थाथाम बस्थाब्रै मैगं लानानै सिमेन्ट सापरियाव फानहैदों आरो सिमेन्ट सापरिनिफ्राय ना गोरान लाबोनानै उदालगुरियाव फानदों। सोंब्ला मिन्थिगोन बिनि फिसाजोआ इउनिभार्सिटियाव फरायदों, बेसेबां खस्थ' खालामदों। दिनै नोंथांमोननि बे चिरांनिफ्रायबो नाथुर गोरलै लानानै थास' बिबार लानानै साम' लानानैहाय गुवाहाटियाव फाननो थाङो, बेसेबां खस्थ' खालामदों। सोरबा आइजोआ दिनै ना दानो, दिनै दाउ दानो, बेसेबां खस्थ' खालामदों। बेनिफ्राय गाव फिसाखौ हमदांहोनो हायाखै, हमदांहोआखै जे बेसेबां खस्थ' दङ। मोजां जि गानहोदों, सोरनोबा साइकेल बायना होदों, सोरनोबा स्कुटि बायना होदों, सोरनोबा मबाइल बायनानै होदों। नुनायाव जोङो मोजां नुबाय। दानिया लिडारफोरा बुंबाय जोंनि थाखायसो मोजां जादों। नङा, कुनु बर' दैदेनगिरिनि थाखाय बर'नि बे रायजो राजानि जिथु थाथाय बेयो जौगाथाय मोनाखै। गावबा गाव संग्राम खालामनायनि थाखाय, गावबा गाव खस्थ' खालामनायनि थाखाय, गावबा गाव देहानि थैखौ दै खालामनानै मावख्रुबनायनि थाखायसो दिनै बर'नि बे थांना थानायनि राहाया मोजां जादों। दा जोंनि जि स्ट्रेटेजि, जों जिनि थाखाय दिनै खौसे जानानै बर'खौ आवगायहोनो नागिरदों, गोदान सोलायथि लाबोनानै, गोदान दैदेनगिरि लाबोनानै जि सोलायथि होनो नागिरदों, बे सोलायथियाव जोंनि गावनि आलादा न'खर, जि न'खरावहाय जोङो बयबो रुजुरुमुहै गेरेमसा मोनसे हारि हिसाबै थांनानै थानो हागोन। जोंनि गोसोबादि जोङो जोंनि ओनसोलखौ जौगाहोनो हागोन। आरो बेखौ जों माब्ला हागोन? जेब्ला जोंहा आलादा न'खर जागोन। दिनै जों बर'लेण्डखौ जों हाग्रामा बिथांनियाव बियाखै, बिथाङा बुरि बुंनो हाखो जे मोना होआ, जोंथ' बिथांनियाव बिनो थाङाखै। बिथाङा बर'लेण्ड होनो हाग्रा मानसि नामा? हाया। बेयावहाय जाया, हाया, बिनि सायाव बाथ्राखौनो बुंनो नाङा। दिनै सोरबा बर'नि जानानै हिराचरनिया बुंदों जे बिटिएडियाव যদি শান্তি फैदोंब्ला, बिटिएडि যদি শান্তি আহিছে মোৰ কাৰণে আহিছে, মই बिटिएडि শান্ति আনিছো। मिसा কথা। दिनै बिपिएफआ बुंगोन जोंनि थाखायसो बिटिएडियाव शान्ति फैदों, नंखाय बाथ्रा। दिनै बिटिएडियाव शान्ति फैदों मानि थाखाय? दिनै एनडिएफबिफ्रा दावहा दोनथ'नानै सोरखारजों शान्तिनि सावरायनायनि थाखायसो दिनै बिटिएडियाव गोजोन फैदों। सोरबा एमपिनि थाखाय नङा, सोरबा चिफनि थाखाय नङा, सोरबा डेपुटि चिफनि थाखाय नङा, सोरबा मन्त्रिनि थाखाय नङा, नाथाय एनडिएफबिआ गावसोरनो सोरखारजों सावरायनो थाखाय दावहा दोनथ'दों आरो सोरखारा बिथांमोनजों शान्ति प्रक्रियाव दङ, बिनि थाखाय गोजोना फैदों। रावबो क्रेडिट लानो नाङा, रावबो बाहायनो नाङा। जों दिनै रायजो राजानि जानानै बुङो, नाथाय बेखौनो खालामनो नागिरगासिनो। दिनै बुंबोदों मानगोनां चिफ बिथाङानो बुंबोदों जे एबसु आरो एनडिएफबिखौ आं गसाइगावनिफ्रायनो रायबोगासिनो। गसाइगाव रायबाय, दाबो रायदों, दा तामुलपुराव थांगोन बेयावबो रायगोन, गाबोन गहपुराव थांगोन बेयावबो रायबावगोन आं एबसु आरो एनडिएफबिखौनो। मा राव बेलाय? आइफोर आफाफोर, मोनसे खोथाखौ जों गोसोआव लाखिनो नांगोन। दिनै बर' हारिया जुदि खर' दैखांनानै मान सन्मानजों बे बुहुमाव थांनानै दङब्ला बिनि जाहोना एनडिएफबि आरो आबसु। एनडिएफबि आरो आबसुनि थाखायसो दिनैसिम बर' हारिया खर' दैखांनानै थांनानै थादों। दिनैबो नाथाय बिथांमोन बादि लिडारनि आखायाव थानायमोनब्ला दिनै आबसु आरो एनडिएफबिखौ जों खर' दैखांनानैबो थांनाय थानाय नंलामोन, मालाबानो बे ओनसोला सिलिंखार जासिगौमोन। बर' हारिखौ कुनु एमपि मन्त्रिया बासायनानै लाखियाखै। नंगौ, जोंबो बिथांमोनखौ सहाय खालामदोंमोन, बिथांमोनखौ हेफाजाब होदोंमोन, मानोना जों पलिटिक्सआव थांनो गोसो गैयामोन, जों राजखान्थि खालामनो गोसो गैयामोन। जों समाज सिबियो, सोरबा मावथ्र'हायैखौ फिसा बिला खामानिसो जों मावो। जों सानदोंमोन जों थि मानसिखौ जोङो हरफ्लांदों, बिथांमोना सुक्ति खालामबाय,
बिथांमोना दिनै सासन सालायबाय बेवहाय जों सानदोंमोन जों भट होनानै जोंनि रियेल नंगुबै थान्दै खालामनानै हरगोन बिथांमोनानो एसेम्ब्लियाव बर' हारिनि नांगौनि बागै बुंहैगोन बिथांमोनानो दिनै दिल्लीयाव थांनानै बर' हारिनि बागै बुंगोन बिथांमोना दिनै बिटिएडिआव बोसोराव एटलिस्ट मास मोनसे जनानै बर'नि मोजांनि माने एसेम्ब्लि जनानै बर'नि मोजांनि स्ट्रेटेजि प्लान पलिसि स्किमफोर बानायगोन होननानै जों सानदोंमोन आरो बेखौनो बानायमारनायमोनब्ला बेखौनो खालाममारनायमोनब्ला दिनै जुदि 12 जन एमएलए एसेम्ब्लियाव थांनानै बर'नि गांनाय उखैनायखौ बुङोमोनब्ला जों थैस' थांस' बिथांमोननो भट होबाय थागौमोन नाथाय खालामासै खोथा नङा दिनै आब' प्रमिला मोना दिनै आइजोफोरखौ लानानैहाय बेनि सोलाय गेलेनो नागिरदों दिनै आइजोफोरखौ लानानै राजखान्थि गेलेनो नागिरदों बोरै जानो बिलाय सेल्फ हेल्प ग्रुपखौनो दिनै आसा बेनो मिजिंसै जे बे आइजोफोरखौ 5,000 10,000नि खोथा बुंगोन अब्लानो जों भट मोनगोन हालिया दानिया बर' आइजोफोरखौबो थगायनो हालिया हागोन ना हाया बे सेल्फ हेल्प ग्रुपआलाय मा बे जाबाय नेशनेल रुरेल लिभलिहुड मिशन मोनसे स्किम सेन्ट्रेल सरकारनि मोनसे स्किम दिनै गोबां जायगायावहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसा राननो होननानै मानसिखौ लिंहरनानै मिटिं लिङो थांब्ला होनो जोंनो भट हो दिनै आइजोफ्राबो बुजिबाय बे एनआरएलएम स्किमनि सिङावहाय जा फैसा होयो नोंथांमोननो हयथ' मालाबा 5,000 10,000 होयो नाथाय नङा मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआ बोसोराव 1 लाखनिफ्राय 3 लाख थाखा बेंकनिफ्राय लन मोननायनि नियम दङ बेखौ खिन्थादों नामा मालाबा खिन्थायाखै बे लनखौ कि जेनेबा नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव लादो